दिल है छोटा सा Ini kan nang. खननाया मा जायो कपिराइट फैयो नामा खननायाबो रुटिखौ आङो लाबोनो गोसो जायाखैमोन ओमफ्राय आरो सानबाय मा फिनिश सोरबा आंजों लोगोआव थाबाथाय एसे जानजिसेयाव हाबहैनो हागोन एसे हौवा हिन्जाव मोजां टाइम स्पेन्ड खालामनानै गोसोखौ गोजोन हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायनाय आरो आंनि अननायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअ'खौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा दा जोङो ओंखारबाय आरोना बुहुत गोबाव जाबायमोन माने थांथाराखैमोन आरोना ओमफ्राय दिनै थांनो होननानै सानबाय जोङो हासबेन्डबो आंबो होमबा नोंथांमोना नायलांदो दिनैनि ब्लगखौ जोबजासिम जायाखै सोरबाय आं माबा लादों सुरि मानो लादो इखो पियास लादो नामा माथो हामदो मानसिया एसे मा होनो गारामा खोलाबबाय दं एसे गगा मोननायबो जागासिनो नायलांदो होमबा नोंथांमोना जोबजासिम थौदो बोथोरा जि मोजांमोन फुङाव एकदमबारे सान्दुङा गोसामोन आरोना ओमफ्राय एकदम थांनो मोनसिगोन र' होननानै बिराद एक्साइटेड आङो ओमफ्राय उनावहाय अखा होनानै ओंखारखांबाबो दसे नेलायबाय आरोना जोङो सिजोब्बाय दसेनो नैबेखौ अबाव लागोन जायगायानो जानाय नंला दा लामायानो एकदम अबस्था गैयि जाथारदो आरोना जोंहानि लामाया अबस्था गैथारा एकदमबारे अखा हाबाय थानानै साननै सानथामसोल'सो जाबायमोन सान्दुं दुंनाया ओमफ्राय दा आरो दिनै हाना होफिनलायबाय गेजेरावसो लालायनांबाय इखो माने जायगाया थोआसैना सिगाङाव माबा माबि लाबाय स्टेन्ड हाबि जाबि मबाइलनि थाव गैया गारियाव सोनो हागोन खानाया अबस्था गैला सान्दुङा दुंलायबायना ओमफ्राय माबा मा होनो सान्दुङा दुंना होलायबाय नालाय एसे दैमा जिङाव एकदम सान्दुङा बांद्राय थाद्राय नाङोना ओंखायनोथ' जोङो नै इयावनो फैबाय गरम हब जालायबाय माने आं सानदोंमोन अखाया दोमैलुयैनो थागोन होननानै दुंना होलायबाय दसेनो दुंनाय दसेनो हानाय दे बनसै luar man ka to regalo boleh kalau ini mani hagra nangga na luar set man kan nda regalo pakai ya sapa kina boga bena ri wow nang labang pun kan nangan nama wow मोजां नुबाय खामब्रें नुजोबबाय खोमा आंखो सान्दुङा इमान गोसा जाबाय लोगोफोरा आयु दानिबा अखाया हाबाय ख्रेब ख्रेब एन्जार सान्दुं जाबाय दाबा दिल है छोटा सा दिल खननाङा खननाया मा जायो कपिराइट फैयो नामा खननायाबो Music pun aku pilih malah jauh damai komplit pilih macam lo pun berbeda ini wow dah deh seleng nih dong सानैनि नालाय आरामसे जायो माने रुटिखौ आङो लाबोनो गोसो जायाखैमोन ओमफ्राय आरो सानबाय मा हासबेन्डआ एसे गारामा खोलाबनाय मोनबाय दङ होननायखाय गगाबो मोननायखाय रुटिखौबो लाफानोसै दे होननानै रुटिबो लाबोबाय आरोना मटरजों आलु ओमफ्राय पानिपुरियाथ' आंनि फेभरेटखा बेखौ बोरै लाबालासिनो थानो पानिपुरि ओमफ्राय आलु बाथोन ओमफ्राय नैबेखौ मा होनगोनथाय मिथिया आङो नामखौ ओमफ्राय नैबेथिं आलु फ्राय बेखौ मा होनो आं मिथिया केक नङा इयो ओमफ्राय आपेल हानानै लाबाय ओमफ्राय बिथिं चिप्सखौबो आं मोजां मोनोना थान्दा ओमफ्राय नैबेथिं दा माने हासबेन्डआ
थान्दाखौ लोङानो ओंखायनो मोनसेयावल' लखबबाय ओमफ्राय नै मोनसेयाव आं थेंख्लें रोसि लाबाय आरोना पानिपुरि जाबाथाय दायो नांगोन ना फैदाव जानोसै एयावनो जादो नोङो माने सानैबो इयावनो ज' जानोसै ओंखायनोथ' माने आं बेलेग माबा लाबोफायासैना मोनसेयावनो जानोसै सानैबो आं जाजोबनोसै केकखौ जा आं केक जाया जागोन आं रुटिखौ जागोन लोंमारा गगा मोनदों रुटि जानो हाया जागोन पानिपुरिखौ जानो दा जागोन रुटि जागोन जागोन आं जोहले जा नों जानो हानायखिनिखौ दङानो रुटिया बुरजायानो आं दा इखौ बोरै मोनसगोन थेंख्लें रोसिखौ हाबलांबाय लुनांगौ बिदि जायो बांद्राय जाबाय जादैखौ नों जादो रोसिया बांद्राय जाबाय जादो मबाइला गोलैगोन आरो मबाइला इखिगोनथ' थेंख्लें रोसिया मस्त आंनिबो इसे खम बिना लाबोदों आं माने गोखैद्राय जागोन खोमा होननानै बुरजा बुरजा लुयो माबाया मार मोजां जादों पानिपुरिया जानो बिराद मोजां जादों आंबो मोनसे बानायना हरनो रोसिल' मोजां ना पिकनिक जाग्राया इसेल' लोङालै फिनिश बेखौबो लोंनि नामा इदि लों दाना आङो रुटिखौ जानाय नायनि र' गांसे आलु भाजि गोरानखौ जाब्रा गोथाव मोनजायाखै नामा फैसा गारदों मानसिफोर ओरैनो पिलपिला लायै लायै फैसा गारदों गरम ना बयबो बेरायनो फैयो थान्दा फ्रेस हावा फ्रेस बार गगा मोनाबा इयो दुगैलांगौमोन लानो फैयो आं दुगैगोन आं ड्रेसखौनो लाबोआखै बेलेग ड्रेस लाबोनो लोङै मानसियानो दै थौलियाव थौलियावनो होनलाय गयावबो थांनायाव थौलि दैयावनो दाबसे बालाबारि दाबसे दुगैनाय रावबो दुगैया नों आं माने दै होननाय बुस्थुखौ बिराद गियो लोगोफोर माने खेला नंखाया आरो आंजों दैयाव आं नांगौबा बाला गोरानावनो सानस्रिनो सिखायबाय थागोन आं सोरबा आंजों लोगोआव थाबाथाय एसे जानजिसेयाव हाबहैनो हागोन खिन्थु आंजों लोगोआव रावबो गैथाराबा आं मालाबाबो गोथौ जानजिसेयाव थांखाला आरो इयाव आं थानायावनो नोंनो थासिगोन गियोना आङो सानस्रिनो रोङा नालाय हागरनि दैया ओरै बुसारना लाङोना गोलोमजोब्बायानो आं एकदमबारे आं गोलोमनायखौ दासिम मोजां मोनो गगा मोनो नालाय बुस्थुआ गगा मोननाया मा जादों एसेन मोनामसुनानै दाखालि बायनायाव थारमाने बबे मोजां बबे गाज्रि ओरै आखाइयाव होना ओरै मोनामसुनाया आंनाबो जाखाथारो एसेन मोनामसुबा आंनाबो जाखाथारो गगा मोननाय गारामा खोलाबनाय गगा मोननाय जाखाथारो एसेनखौ माने मोनामसुबाथाय आरो माने बायनाया थारमाने बबे मोजां मोनामसुनाया मोदोमनाया माया साबसिन बेखौ नायनायावनो जाबाय जानाय गोथाव टेस्टिथार
रुटि जागोन मोजां चक्लेट थानाय जानो सिङाव दंखायो मोजांब्रा फैबाय दं मानसिफोरा दा बांसिन स्कुटिसो थांनायफोरा थाङो आथिंजा खनसे जों फट'शुट खालामहैनाया दिनावमोन ना बारा बरिया बारदों जाबावगोनबा बुस्थुना नोंथां जाफा आं गांजाबाय आं जानो हाया ना इमान बुस्थुखौ आं माने पिपिफोर हाबनांगौ ना हयथ' जाखांबाय लोगोफोर मिथिदोब्रा दसे उन्दुनो थांदोंमोन नाङा मा बुस्थु आखायाव उदिलि आबायनो हाग्रा बारिफोरावनो थांबाय दे सार थांनिसै लोगोफोर बिराद गोबावनि उनाव दिनै माने पिकनिक जाफैनानै एसे हौवा हिन्जाव मोजां टाइम स्पेन्ड खालामनानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरोना आंथ' बिदि पिकनिक जानो अबावबा बेरायनो थांनो होनबाथाय बिराद मोजां मोनखायो नालाय खिन्थु सान्दुङा ओरैबायदि ब्रां ब्रां दुंनानै होबाय आरोना जों पिकनिक जानायावसो दिनै थेवबो गोजोननाय मोनबाय ना नों मोजां मोनदों ना मोनाखै इमान गोबावनि उनाव फैनानै दे होमबालाय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय